बे नखराव बायदि बायदि जायोब्लालाय आं बे नखराव थानानै मानो बे नखरनि मानसिफोरखौ खस्थ होनो बेनिखायनो आं आंनि न'आव थांफिननोसै थादो आबै सम सम नोंसोर आंखौ खबर लानोल' दाबाव आबै सा आबै नै आबै सा बिदि खनसे नाहरलाय आबै थांनो हो अलंबार बेखौ थांनो हो मानो गाबज्रिदों ओरै फै सिरि था नों आंनि आबै फिसौखौ गाबज्रिनो नाङा नों हिनजावजों बिरियान जाग्रा मानसिया अलंबार आफा नोंखौ बै हारसा हिनजावजों दोननायानो मोजां जागौमोन आं साल्ला आरो नों जोमै नोंखौ अननानै आङो गोसो सोलायबायदां होननानै मोजां जाबायदां होननानै लानानै फैफिनदोंमोन नाथाय नोङो एसेबो सोलायाखैनो माथो नोंसोर सानैखौ अनखांनायावनो नोंसोर सानैखौ सोलायबायदां होननानै साननायावनो दिनै नोंसोरखौ बे न'आव जायगा होफिननायानो गोरोन्थि जाबाय आंनि मानो लिंहरफ्लांखो आं साल्ला बै हारसा हिनजावजोंनो गलाम बायदि खालामना जाजाबानो जायोमोन छी मानोबासो लिंहरफ्लांबाय आं आरो नोंथ' नों जोमै नों बेबायदि आखलब्ला सानसे नोंनि आखलानो नोंखौ बुथारगोन बिमा बिसोरखौ जेबो लाब गैया बुजायबाय थानानै फैदो बिसोरो गाव गावनि फारसे थांथोंसै थांदो नोंसोर ओंखारलांदो नङा माथो बिफा खि जाग्रा सैमाया खिखौनो जाखायो थौ दिनैनिफ्राय नायगोन नहय आङो माबायदि जायो बिसोरो साल्ला जाहैदो नोंसोर फुवा हिनजाव रुजु रुमु अलंबार हरलाय दादां आंखौ मानो बिदि खालामदों अलंबार मानो नोंखौ दांनो होआखै रागा जोंदोंलै आं नोंखौ मानो मा मानोब्रा गासैबो नोंनि थाखायनो जाजोबो एथ' मोजां जोंखौ आइ आफाया न'आव सुबिदा होफिनबाय मोजांथ' अनलायनानै जानो सोलोंनांगौना नों नाय दा नोंनि बे खुगानि फंनैसो रावफोरानो जोंखौ माबायदि खैफोदाव लाबोखो नोंनि थाखायनो दिनै मोननो गोनां हाबाखौबो एसेल' मोनबाय नोंनि थाखायनो दिनै बिमा बिफानिफ्राय जुदा जानो गोनां जाबाय माबायदि हिनजाव नों माबायदि हिनजाव मालायफोरनि संसारखौ नाहर मालायफोरनि न'खरखौ नायहर बेसेबां ग्रोम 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 मालाय बिहाव बिखुनजो बिबोनां हौवा हिनजाव ज'नो आंनिया बहा आंनिया बहा नोंखौ लानानै जिबायदि जानांगौ बेबायदि जायालासे गासैबो जोबस्रांसो हमबाय मालायफोरा बिमा बिफा बिहामजो फिसाला गारि गंसेयाव ज' गाखोनानै बेरायबाय बायो आं दिनैसिम नोंनि थाखाय आंनि बिमा बिफाखौ गारियाव लानानै बेरायनो मोनाखैलै आङो मिथिगौ थोद साल्ला संसारनि आग्लायना थानाय हिनजावखौसो मोनबायलै आं सिरि थालाय आंनि सिगाङाव बिदि गाबना खिन्थिनो नाङा थांसो होगारगारगोनलै आङो गाबफ्लानाय एक्टिंफोरखौबा मा नायनो ओमफ्राय बहा थांनो नागिरदों नों फै नायहैनोब्ला मोसाहैनो आं लामा गेजेराव बिमा बिफाजों हिनजाव गाज्रि मोननायनि थाखाय हा एसेल' होजानायनि खुसियावनो मोसाहैनो आङो जुदा जाहोनायनि रंजानायावनो फै आं मोसाहैनो नोंबो नायनोबा खुलुमखिनि लिस्टावसो गोलैयोलै नोङो रायख' लिस्टावसो गोलैयोलै नोङो रायख'सोलै नोङो अलंबार बिदि नङा अलंबार मा जादों बिसोरलाय हौवा हिनजाव नांलायखोसो ना माखो मा जादों माथो गाबगुलायनानैसो थांलायलायनाय नुबाय आं हौवाजोंसो जादों ना आइ आफाजोंसो रायजादों बोरै मोनथिबावनो आं दालाय ओइ सोरांस्रि नोंसा मोसौ फिसा जाबायबालाय गाइखेर साज्रोम लोंनो फैदोंलै नोंसानाव ए माथो गोनथाजों मिजिंसो फै जिराय फै सोरांस्रि नोंसाना माथो मोसौ फिसा जाबायनो जाबायथ' आरो नोंसोरनोलाय सोर खबर होखो जोंहानि मोसौ फिसा जाबाय होननानै दे बेफोरखौ उनाव मोनथिसिगोनब्रा सोर खोन्थादों थांदो थां सोरांस्रि सिनि गोदै होनानै गाइखेरखौ एसे बुरजा होनानै दानो गोथाव फुदुंहैदो थां दे बिदिब्लालाय नोंसोर जिरायबाय थाथ' दे आं साहा फुदुंना लायनि सोरांस्रि देरहाखौ बे सानैसो नुथाराखै माथो बहा थांदों बेलाय ना सिरि सिरि गोगोम खामायखुमागासिनो बियो ए जोंहानि देरहाया बै दलाफारा मोनसे गामियावहाय सोरनिबा हाबा दङनो बेवहायनो बेखौ बन दानो हाजिरा लिंफैदों बेयावनो मावहैदों दे नोंसोर जिरायथ' आं साहा फुदुंना लाना फैगासिनो दे बा जोंहानाव दिनै बबेनि आलासिब्रा मासे जिउ गोलावब्रा देरहा नोङो नोंनि खोथासो रायलायगासिनोमोन जोङो आंनि खोथा मा रायलायदोंब्रा नोंसोरलाय दामानि बहाबा बन दाननाय गोगोम खामानि मावगासिनोबालाय नोङो बेसेबांसो खामायखोब्रा गैयालै बिजि मा होननो जेसेबां खामायब्लाबो थोलानो माथो थाखा फैसाफोरानो सान हर मावबाबो माथो थाखा फैसायानो थोआसो जालायलांबाय बोसोर गिदिंलायलांसिगोन हिनजावनो बे बोसोराव दख'नाखौनो होनो हायासैलै आङो आंनाथ' हिनजावा बोसोरसेयावनो 9 खानसो लाबायदांलै दख'ना बा मालाय 9 खान गाहाम ओमफ्राय मिजिं नोंनालाय गांबेसे लाखो बोसोरसेयाव हिनजावा दख'ना जानो दै गांबेसे लादोंथाय आंलाय हिनजावा आं दख'ना मालाबाबो बायना होफेराना मा नांगौ मा नाङा बिमा फिसानो फैसाखौनो गारना होयो आं गांबेसे लादोंथाय आं बेखौबा बुंनो हाला बिदिब्ला गासैनि हिनजावफ्राबो दख'ना मोनदों आंनि हिनजावाल' दख'ना मोनथाराखै आंनि हिनजावा मालाय बायदि नङालै बुंनो थाङोब्ला आंनि हिनजावा बिराद गियानि बेलेग बायदि हिनजावब्ला बेसेबां हौवाखौ रायसिगौ खुद्रिसिगौ बिसिगौ
मालाय गासैबो हिनजावफ्रा गोदान गोदान गानो आंल' मोना होननानै बेसेबां बुंबाय बायसिगौ दुखु जासिगौ नाथाय आंनि हिनजावा दिनैसिम बेफोरबायदि बुंफेरालै बिराद मोजांलै आंनि हिनजावा बिनिखायनो दाना हिनजावखौ बिराद अननो ओंखारसैलै आङो रायनोबो गोसो जाला बुनोबो गोसो जाला आङो बेसेरा दा एसे खस्थ'आव थाथ'थोंसै र' देनां एसे बुरैबावबा आलो आलो जाहोथारगोन आं देरहा नोंबो मालाबानो सफैनानै दङ औ सोरांस्रि नै दासो सफैदों आं दे देरहा नोंबो आथिं आखाइ सुहैदो थां आरो नोंबो साहा लोंनो फैदो मिजिं आरो गोमथा फै साहा लोंनो दे नोंसोरो लोंफैग्रोदो आं आथिं आखाइ सुनानै फैगासिनो ओइ गुमै दिनै देरहानि बुंनायखौ बिराद गोसोआव नांनाय बायदि मोनबायलै आं जोंफोरनि हिनजावा बिनियावनो बिनाय हौवाफ्रा सानसेयाव बेसेबां खामायो बेसेबां खस्थ'जों खामायो बेसेबां मोनो बेफोरखौ सोंफेरानो खालि नांगौ आं दिनै थांनानै हिनजावखौ एसे दांहैगोनलै गियानि हिनजावफोरनि सिनायथिया बेनोब्रा बेखौनो बुजियो गियानि होननानै बिहामजो सोरांस्रि बिहामजो आया दासो थोरसि लथा सुबाय थानाय बायदि खोनादोंमोन माथो ओंखाम संग्रायाव बहा थांलायखो बिलाय सोरांस्रि बिहामजो औ आयै दासो नोंखौ ओंखाम संग्रायाव थोरसि लथा सुबाय थानाय बायदि खोनादोंमोन माथो आङो औ आयै आं साहा फुदुंदोंमोन माबा मा होनो मिजिंजों गोमथाजों मोसौ फिसा जानायखौ बोरै खबर मोनखो गाइखेर साहा लोंनो फैनायालाय हाबाब बे मिजिंमोना साहा लोंनो फैमारदोंसो आरो ए आयै बिदिब्ला नोंनि सिगाङाव साहा लोंनो फैगोन होननानै बुंखादोंमोन ना माथो औ जेब्ला आं जोंहानि मोसौ दामब्रिखौ दामब्रानो लाना थांदोंमोन ना जोंहानि मोसौ दामब्रिया जि खारदोंला बायदोंमोन आं हमथानो हायैयावहाय मिजिं आरो गोमथाखौ फैनाय नुनायखायनो बिसोरखौ हमनो होदोंमोन आं ओमफ्राय बिसोरो बुंखादोंमोन ओइ आयं देनां मोसौ फिसा जाबा साहा लोंनो थांगोन दै होननानै बुंदोंमोन फैमारदोंसो आरोना बिसोरो बेखौनो मिन्थिनानै फैबायदां आरो बिसोरो माला फिसा जागोन बेखौ बिसोरो सानबाय थाखादोंमोनदां आरो जातसो बोरायफोरबायदि आयै नोंसोरबो साहा लोंगौमोन नामा आं नोंसोरनो फुदुंफायासै गाइखेराबो एसेल'सैमोन नालाय बिसोरनो साहा फुदुंना होनानै आङो इसेया दा लोंथों होननानै बिनि एसे दोननानै होबाय आयै बिहामजो आबै फिसायालाय दिनैनिफ्राय बहा गाइखेर मोनलोंबावनो मानो आयै इसेया दिनैनिफ्राय मानो गाइखेर मोनलोङा जाखो मा बिहामजो आबै फिसाया गाव न'आव थांगोनखौ नोंनो खोन्थायाखै ना माथो नों मिन्थिया नामा मा होनदों आयै इसेया न'आव थांबाय आं मिन्थियाथ' बे आंनो खोन्थायाखैबो इसेया मानो न'आव थांखो आयै बेनिखायनोथ' आं बेखौ नुवाखै नै बिहामजो अलंबार आरो जोमैखौ रायबाय थानाय समाव आबै फिसायाबो थिग बे समावनो सफैबाय एसे दावराव दावसि जालायनायखौ खोनाबाय नालाय बिनिखायनो बियो गावखौनो बोरैबा मोनबायदां थांगारबाय मा इसेया थांमारबाय फिसाया फैदोंल'सोमोन न'आव बेसेबांबा गोबावनि उनाव लकेल दाउ बेदर जानो होनबाय थादोंमोन फिसाया दिनै हरावसो संनानै जाहोगोन होननानै सानदोंमोन आं फिसाया मोनजायालासे थांबाय मानो बेबायदिथाय आयै नों जोमैखौ मानो लाबोफिनखो न'आव जोमैया हाबफैनाय लोगो लोगो आंनि इसा फिसाया असान्ति जानांबाय आयै इसाखौथ' असान्ति खालामबाय बियो दा आंखौबो खालामगोन जोमै गैयि समावसो सान्तियै थानो हादोंमोन आं दाबा आरो मा जालांबावसै बेजों बे न'खर गंसेयाव थाफाजाबनोसो गिनाय मोनलायलांबाय आङो मालाबा बियो आंखौ गाज्रि खैफोदावनो खोलैगोन दै गिनायसो मोनबाय आं बिहामजो सिन्था खालामनो नांला नोङो गिनो नांला गासिखौबो थिग खालामजोबखाबाय आङो मा थिग खालामजोबखो आयै औ बिसोरखौ न'निफ्रायनो बाहेर खालामबाय आङो आरो बिसोरनो हाफागबो होखाबाय आङो गावसोर मा खालामो मा खालामा खालामफैथोंसै नै बिहामजो बिसोरनो थाखाय ओंखाम संफानाङा दै ओंखाम संफानो नाङा जों साब्रैनि आथाल' एसेसेल' सं बिसोर हौवा हिनजावनि थाखाय लाफाखानाङा बिसोरखौ फैब्लाथाय आङो दिनै मा खालामगोन थांबाय बिसोरो अबाव थाङो थांदों अबाव जाहैयो जाहैथों नंमारगौना आयै औ बेखौनो खोन्थानो फैखादोंमोन आं नोंनि खाथियाव दा हराव ओंखामा 6 जननि नङा साब्रैनिल' सं होननानै बुंफैनो नागिरदोंमोन आं दे बिहामजो ओंखामा दा साब्रैनिल' सं लोंखांबायना नोंसोरो साखौ लोंखांबायथ' नोंहालाय माने एफा गोबाव दासो फैबाय नोङो आथिं आखाइल' सुनानै थानो गोजोनासैलै बेखायनो दुगैस्राबाय आङो दे नोंसोर लोंबायबालाय लोंदो आं दा उनाव हारसिं लोंसिगोन बिदिब्ला जों थांबायबो थानोसै नामा देरहा माथो आया अलंबार आरो जोमैखौ होखारहरबायनो मा
बाथ्राखौ आइ आंनो खोन्थादों माबा आरो बिसोरनो हाबो फाखोलायबायनो माथो ए मा खोथा खोनाखोलै गथ' गथाय गैयियावनो दानो जुदा जाजा होबाय थौ गुमै ओंखारलांनोसै लामायाव होनबा लाजि फोनांनांगौलै बेखौ थौ गथ' गथाय गैयियावनो दानो जुदा जाजा होबाय हिनजाव मोजांनि थाखाय होननानै लाजि फोनांनांगौ बेखौ थौ थांसै थौ